थारैनो माबे भिगल एआई एप्सआ मबाइल एबा जानबुंखौ खुलिब्लानो नुग्रा जादों मोनसे मिनिथाव मोसानाय एबा एन्टारटेनमेन्ट खालामलायनाय। आरो बे भिगल एआई एप्सनि गेजेरजों गवाखै बर'नि मुंदांखा फावखुंग्रि गेमस्रि दैमारियाबो एडिटिं खालामजानायनिफ्राय गवाखै सुकुर आली रायजोआवनो बयजोंबो सिनायजानाय सुकुर आलीयाबो गवाखै बे भिगल एआई एप्सनि गेजेरजों। नंगौ बे भिगल एआई एप्सजों रावबो मन्त्रि एमएलए सीएम आरो सीएम बिथांमोनाबो बारग'वाखै। सावथुन मुलुगनि गेमस्रियाबो बे समाव बे भिगल एआई एप्सनि बलि जानांदों। मख'जाथावदि हादोरनि गाहाय मन्त्रि नरेन्द्र मोदी बिथाङाबो कलकाता बिसायख'थि मेलावबो बे भिगल एआई एप्सनि बाथ्राखौ मख'नानै बुंदोंमोन जोबोद इन्टारेस्टिं। आंनि बे भिडिअखौ नायनानै आं जोबोद मिनिफ्लांदों होननानै बे समाव हादोरनि गाहाय मन्त्रि नरेन्द्र मोदी बिथाङाबो टुइटारनि गेजेरजों टुइट खालामनायखौ बे समाव नुना मोननाय जागासिनो दं। थारैनो दायो ससियेल मिडियाफोराव जोंनि बे बिटिआरनि सीएम प्रमोद बर' रायजोनि गाहाय मन्त्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथांमोनखौबो बे भिगल एआई एप्सजों रोजा रोजा सुबुंनि गेजेरनि स्टेजआव मोसानाय एडिटिं भिडिअआ गोबां गोसारगासिनो दं। आरोबाव बर'नि गेजेरावबो मुंदांखा गेमस्रि दैमारि बिथांमोनाबो बे भिगल एआई एप्सजों एडिटिं खालामजानानै ससियेल मिडियानि गेजेरजों शेयार खालामजानायखौ नुनो मोननाय जादों। लोगोसे रायजोआव बयजोंबो सिनायजानाय आरो अनसायजानाय सुकुर आलीजों लोगोसे गोबां सुबुंफोरखौ बेबायदि भिगल एआई एप्सजों मोसानाय एबा एन्टारटेनमेन्ट खालामनानै ससियेल मिडियाफोराव शेयार खालामनायखौ बे समाव नुना मोननाय जादों। बे समाव मख'नो नांगोन दि बे भिगल एआई एप्सनि सायाव गोबां राजखान्थिगिरि बिथांमोनाबो सोंखारनायखौ नुलायदोंब्लाबो दासिमबो बेनि आयेननि राहा लानायखौ बे समाव नुना मोननाय जायाखै। थारैनो बिदिब्ला फैदो सोर सोर बर'नि गेजेराव मुंदांखा सावथुनगिरि लोगोसे रायजोनि गिबि मन्त्रिजों लोगोसे हादरनि गाहाय मन्त्रि आरो बिटिआरनि सीएम प्रमोद बर' बिथांमोनखौ माबोरैहाय बे भिगल एआई एप्सजों एबा एप्सनि गेजेरजों एडिटिं खालामना शेयार खालामना जों नोंथांमोननो दिन्थिनो नाजानि। দুর্নীতি করেছে তাদের এখন হঠাৎ মনে পড়েছে যদি গরু খুশি কেসে ধরা পড়ি কয়লা কেসে ধরা পড়ি এগুলো সাদা নয় এগুলো কালো কাদা গরু কালো কাদা এগুলো কি কালো কাদা হাম্বা হাম্বা রাম্বা রাম্বা কাম্বা কাম্বা জুম্বা জুম্বা বুম্বা বুম্বা বাম্বা বাম্বা দুষ্টু গরু।